खुलुमबाय। बे समाव बोथोरनि मोनसे रादाब फोसावनो सिगांदों। बोथोरखौ लानानै सांग्रांथि होदों। नंगौ, बे समाव बोथोरखौ लानानै सांग्रांथि होदों बोथोर बिगियान बिफाना। हादरनि दाब दाब ओनसोलफोराव साइक्लन फेंगलनि गोहोम गोग्लैनायखौ सांग्रांथि होदों बोथोर बिगियान बिफाना। साइक्लन फेंगलनि गोहोम गोग्लैनायजों दाब दाब ओनसोलफोराव गोबां अखा, बारहुंखा फैगोनखौ फोसावदों। बे समाव तामिलनाडुनि दाब दाब ओनसोलफोराव साइक्लन फेंगलनि गोहोमा गिख्रंथावै गोग्लैदों। गोबां अखा आरो बारहुंखा फैदों होननानैबो मिथिनो मोन्दों। बोथोर बिगियान बिफाना फोसावनाय बायदिब्ला खोला सोनाब बंग लैथोनि सायाव गोथौ दाहारा फैगौ 12 घन्टानि गेजेराव साइक्लन फेंगला गोख्रोंसिन जाबावगोन। बेबायदिनो दाब दाब ओनसोलफोरावबो साइक्लन फेंगला गिख्रंथावै महर लागोन होननानैबो मिथिनो मोन्दों। बे समाव तामिलनाडुजों लोगोसे दाब दाब जायगाफोराव गोबां अखा हानायनि जाहोनाव दैबाना सोमजिदों आरो गोब्राब बार बारनायजों बिफां लाइफां बायदों, आबादफोरा खहा जादों होननानैबो सुलुङा फोरमायबावदों। फैगौ 30 नभेम्बरसिम साइक्लन फेंगलनि गोहोमा गाज्रियै गोग्लैनो हागौ होननानैबो फोसावनानै होदों बोथोर बिगियान बिफाना। बेनिखायनो नोगोरारिफोरखौ सांग्राङै थानो खावलायदों बोथोर बिगियान बिफाना। खुलुमबाय। बे समाव बोथोरनि मोनसे रादाब फोसावनो सिगांदों। बोथोरखौ लानानै सांग्रांथि होदों। नंगौ, बे समाव बोथोरखौ लानानै सांग्रांथि होदों बोथोर बिगियान बिफाना। हादरनि दाब दाब ओनसोलफोराव साइक्लन फेंगलनि गोहोम गोग्लैनायखौ सांग्रांथि होदों बोथोर बिगियान बिफाना। साइक्लन फेंगलनि गोहोम गोग्लैनायजों दाब दाब ओनसोलफोराव गोबां अखा, बारहुंखा फैगोनखौ फोसावदों। बे समाव तामिलनाडुनि दाब दाब ओनसोलफोराव साइक्लन फेंगलनि गोहोमा गिख्रंथावै गोग्लैदों। गोबां अखा आरो बारहुंखा फैदों होननानैबो मिथिनो मोन्दों। बोथोर बिगियान बिफाना फोसावनाय बायदिब्ला खोला सोनाब बंग लैथोनि सायाव गोथौ दाहारा फैगौ 12 घन्टानि गेजेराव साइक्लन फेंगला गोख्रोंसिन जाबावगोन। बेबायदिनो दाब दाब ओनसोलफोरावबो साइक्लन फेंगला गिख्रंथावै महर लागोन होननानैबो मिथिनो मोन्दों। बे समाव तामिलनाडुजों लोगोसे दाब दाब जायगाफोराव गोबां अखा हानायनि जाहोनाव दैबाना सोमजिदों आरो गोब्राब बार बारनायजों बिफां लाइफां बायदों, आबादफोरा खहा जादों होननानैबो सुलुङा फोरमायबावदों। फैगौ 30 नभेम्बरसिम साइक्लन फेंगलनि गोहोमा गाज्रियै गोग्लैनो हागौ होननानैबो फोसावनानै होदों बोथोर बिगियान बिफाना। बेनिखायनो नोगोरारिफोरखौ सांग्राङै थानो खावलायदों बोथोर बिगियान बिफाना।